Hello friends, बरायबाय Bodo official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दंजोबो दा मबाइलाव माब्रै नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगौ डेली पुलिस कनस्टेबलाव स' बिनि सायाव बिग आपडेट लाना फैदों दा गोबां बिजिमोन बेनि थाखायनो खालामनो हायाखैमोन आरो MTS नोंथांमोना 10 अक्ट'बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना क्लास 10 पास जानाय लोगो लोगो MTS पोस्ट डेली पुलिसाव थाबैनो हाथारसिगोन अनलाइन खालामनो आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोनजों शेयार खालामखागोन दा डेली पुलिस कनस्टेबलनि दायो सोलिगासिनो दङ आरो बे एग्जामा थाबैनो जासिगोन आरो रिलिया थाबैनो जासिगोन आरो थांनाय बारनि काटअफआ जाबाय 65 ST हिसाबै देन बेनिफ्राय देग्लायबो सेम टु सेम थांनायनि चान्सआ दङ मानोना पस्टआ बेसेबांनो दङ सेमानो दङ स' बेनिफ्राय लास्ट डेट 30 सेप्टेम्बरसिम थागोन दा बेयाव माबोरै अनलाइन खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ A to Z नाय बेनिफ्राय रेजिस्टारखौ माबोरै खालामो गोदानफ्रा स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय था दा फार्स्टआव नोंथांमोना आइडि दंखायोबा लगइन खालामनानै डाइरेक्ट थांनो हायो नाथाय आइडि गैयाब्ला स' नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन रेजिस्टार नाव थांनांगोन गोदानै खालामनोबा आं जास्ट डेम' होगोन एन्ड बेनिफ्राय फुल भिडिअ नोंथांमोना डिसक्रिपसनाव दङ रेजिस्टार खालामनाय नायनानै सोलोंनो हागोन दा बेयाव माखासे दङ लाइन दङ नोंथांमोननि एडमिट फैब्ला बावनो मोनगोन नटिसफोरखौ बावनो मोनगोन एन्सार किस बेयावनो नोंथांमोना मोननो हागोन देन बेनिफ्राय जोंहा बेसिक डिटेल्स दङ एडिशनेल दङ बेनिफ्राय डिक्लेरेसन दङ लास्ट प्रसेसआव दा नोंथांमोनाहाय नै दा फार्स्टआव आधार कार्ड दङबा येस होबानो जाबाय बेनिफ्राय आधार नाम्बारखौ बाव होनानै नोंथांमोना फिन खनसेबाव बेयाव भेरिफाइ खालामनांगोन बेनिफ्राय टाइप अफ आइडिखौ जि दङ नोंथांमोना बक्सआव सेलेक्ट खालामनानै नोङो माखौ हरदों आपल'ड खालामदों बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामना होबानो जाबाय स' दानिया भटार आइडिखौ सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना बेवहाय बिनि नाम्बारखौ बेयाव होनांगोन आरो बिनिफ्राय नेमा जाबाय मेट्रिक सार्टिफिकेटआव जेरै दं बेयाव सेम टु सेम जानांगोन नङाबा डकुमेन्टस भेरिफिकेसनाव नोंथांमोनाहाय रिजेक्ट जागोन जेब्ला फिजिकेल टेस्टआव थाङो दा बेखायनो मोजां होबानो जाबाय बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेम नोंथांमोना गासैबो बेयाव नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगोन देन बेनिफ्राय ओरैबायदि बाथ्रा नोंथांमोना जाहाथे नामखौ मिस्टेक खालामा जुदि मिस्टेक खालामोबा स' नोंथांमोना रेजेक्ट जानायनि चान्सआ थायो बेखायनो जेरै दं नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट बेनिफ्राय नोंथांमोननि नाम बेनिफ्राय बर्डआ जाबाय नोंथांमोना बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम थ' नोंथांमोना सेबाखौ सेलेक्ट खालामनांगोन क्लास 10 पास लेभेलाव जेब्ला नोंथांमोना पास खालामदोंमोन बेखौ फिन खनसेबाव बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामाव नोंथांमोना जाहाथे बेखौहाय सेलेक्ट खालामना होयो स' दानिया नोंथांमोना बेयाव रल नाम्बारफोरखौ जाहाथे मोजाङै बहायो एन्ड बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै फिल खालामो मिस्टेक खालामनाङा माब्ला 10 पास जादोंमोन बेनिफ्राय जेन्डारखौबो नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै भेरिफाइ खालामदो बेनिफ्राय नोंथांनि लेभेल अफ क्वालिफिकेसना जाहैबाय नोंथाङा बेसेबां फरायनाय बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बार मेल आइडि गासैबो नोंथांमोना भेरिफाइ खालामनानै सेभ खालामदो आरो स्टेटखौ सेलेक्ट खालामदो एन्ड स्टेटखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो सेभ होदो सेभ होनानै नोंथांमोना आइडि मोनसिगोन आरो आइडि मोनबानो लगइन खालामनानै स' नोंथांमोना अनलाइन एप्लाइ प्रसेसआव थांनो हासिगोन दा बेखायनो जों हमाव थांफिनसै देन जों हमाव क्लिक खालामनाय लोगो लोगो फैनानै दानिया लगइन अप्सन मोनदों राइट साइड खनायाव स' नोंथांमोना RTIनि गाहायाव नायबानो जाबाय लगइन अप्सन मोनदों बेयाव आइडि मोननायखौ होदो गासैखौबो होनानै नोंथांमोना केपचाखौ मोजां होनानै लगइन खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय लगइन खालामनाय लोगो लोगो बेवहाय स' नोंथांमोना डाइरेक्ट नोंनि प्रफाइलाव थांनो हासिगोन आरो स' नोंथांमोना एप्लाइ प्रसेसआव थांनो हासिगोन स' दानिया लगइन खालामनाय लोगो लोगो कनस्टेबलाव फैदो बेयाव एप्लाइ अप्सन मोनदों प्रिन्ट मोनदों जेराव नोंथांमोना गोसो बेयावनो हागोन आरो नटिफिकेसन नायनोबा बेयाव क्लिक खालामबानो अफिसियेल नटिफिकेसन हागोन आरो बिनि लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बरसिम थागोन आरो स' नोंथांमोना डिसेम्बराव एग्जामखौ होनांगोन फार्स्टआव रिटेन एग्जाम दा जों एप्लाइआव थुबाय देन एप्लाइआव थुनाय लोगो लोगो नोंहा बेयाव डाइरेक्ट नोंनि प्रफाइला श' जागोन आरो बेयावनो नोंथांमोननि माखासे नाम एड्रेस बार्थडे गासैबो जोंहा रेजिस्टार खालामनायाव जि दंमोन बेयाव फैखाजोब्बाय जास्ट नोंथांमोना मोननै मोनथामसोल' जास्ट येस न' इडिट खालामनांगौ स' बेखायनो गाहायाव फैबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय गाहायाव फैनानै जोङो फार्स्टआवनो खामानि मावनांगोन बेनो जाबाय 14 नाम्बाराव स' जोङो बेयाव न' होनांगोन मानोना जोङो डिपार्टमेन्टेल वाइसआव नङा स' बेखायनो न' होबाय एन्ड 15 नाम्बारावबो न' होदो बेनिफ्राय 16आवबो नोंथांमोनाहाय न' होदो माने 14, 15, 16आव नोंथांमोना न' अप्सनाव थुबानो जाबाय देन बेनिफ्राय नेक्स्टआव फैनानै जोंहा फैनांगोन दानिया 17 नाम्बाराव बेनो जाबाय एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनाय स' नोंथांमोना सेन्टार 1आवहाय गुवाहाटीखौ बेयाव नायग्रोदो एन्ड बेनिफ्राय गुवाहाटी होदो नोंथाङा जेराव कम्फर्टेबल गुवाहाटी सिलचर शिलं इटानगर जि दङ स' नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होनो हागोन देन दानिया जोंहा 18 नाम्बाराव जोङो न' अप्सनाव होदो मानोना जोङो एक्स सार्भिसमेन नङा एन्ड बेनिफ्राय बैसोनि खोथायाव फैबाय डाइरेक्ट 20 नाम्बाराव फैदों नोंथांमोना स' बेयाव येस आरो न' दङ जुदि बैसोआ 18निफ्राय 25नि गेजेराव दङबा बियो न' जागोन अके दा बेनिफ्राय जोंहा 5 इयार्स बारामोन नालाय 30 इयार्ससिम मोनो थ' नोंथांमोना अब्ला येस होनांगोन जायफ्रा 25 प्लास जाबाय नोंथांमोना येस होनानै बक्सआव सेलेक्ट खालामदो ST खथायाव फिन खनसेबाव स' बेयाव सेलेक्ट खालामदो एन्ड 21आव नोंथांमोना NCC हल्डार बा येस आरो जुदि गैयाबा स' नोंथांमोना बेखौ न' होदो देन बेनिफ्राय नेक्स्टआव जोंहा फैबाय 22आव स' नोंथांमोना बेखौहाय न' होबानो जाबाय देन बेखौ जों न' होबाय स' बेनिफ्राय जोंहा फैबाय 23 नाम्बाराव बेनो जाबाय हाइएस्ट क्वालिफिकेसन माने केन्डिडेटआ नोंथाङा बेसेबां मेक्सिमाम फरायनाय बेखौहाय BA MCOM बा MA जायखिजाया नोंथांमोना बेयाव होबानो जाबाय जास्ट आं बेयाव एग्जाम्पल होनोसै दा B बा B होबानो जाबाय आरो नोंथांमोना मेजर दंमोनबा स' नोंथांमोनाहाय नाम्बार 6खौहाय होनो हागोन बि अनार्सआवहाय क्लिक खालामदो देन बेयाव स' क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया डिटेल्स अफ एडुकेसनेल क्वालिफिकेसन दङ स' बेयाव नोंथांमोना क्लास 12खौ होबानो जाबाय अके स' नोंथांमोना बेखौ होदो एन्ड बेनिफ्राय बर्डनि
स' नोंथांमोनाहाय बेवहाय माखासे सेबा दङ अपसना सेबासो ओंखारो बेयाव एसेक ओंखाराखै स' नोंथांमोना सेबाखौ होबानो जाबाय बेनिफ्राय स' नोंथांमोना बेखौ होबानो जासिगोन एन्ड बेनिफ्राय रल नाम्बारखौ जि दङ नोंथांमोननि क्लास 12आवहाय बेखौ जाहाथे मोजाङै मोजां नोंथांमोनाहाय होनानै लायो दा बेखौ नोंथांमोना होननाय नङा बे जाबाय एचएस पास लेभेलनि बेखायनो एचएस पास लेभेलनि नोंथांमोना रल नाम्बारखौ बेयाव होनांगोन साबजेक्ट नोंथांमोना लिरनांगोन इयार अफ पासिंखौ नोंथांमोना पार्सेन्टखौ जाहाथे मोजाङै मोजां गोरोबहोयो मानोना जाहाथे डकुमेन्ट्स भेरिफिकेसनावहाय प्रब्लेम जायै बायदि बेनिफ्राय स' नोंथांमोना माखासे इयार अफ पासिंखौ बेयाव सिलेक्ट खालाम जास्ट एग्जाम्पल आं बेयाव होबाय स' बेनिफ्राय जोंहा फट'स आपल'ड खालामनाय बे जाबाय फट'आ लेटेस्ट नांगोन जुनाव खेबनाय जानांगोन जुननि उननिफ्राय खेबनाय जानांगोन आरो आपल'डआ 20निफ्राय 50 केबिसिमल' हागोन एन्ड साइनआ 10निफ्राय 20 केबिसिम हागोन नोंथांमोननि लेटेस्ट फट'आ थ' नोंथांमोना जुननि उनावहाय खेबनाय जानांगोन 2023नि जुननि उनावहाय लेटेस्टखौ बिदों जाहाथे नोंथांमोना बेखौ होयो एन्ड साइनखौ नोंथांमोना जाहाथे 10निफ्राय 20 केबिसिम आपल'ड खालामो एन्ड 27 नाम्बाराव येस होबानो जाबाय अपसनाव बेनिफ्राय डिक्लेरेसन दङ गाहायाव स' बेखौ गासैबो सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना आइ एग्रि होनानै खेबसाखौ होनानै साबमिट खालामबानो प्रिभिउ खालामबानो नोंथांमोना फाइनाल साबमिट बेयाव जासिगोन बा एप्लाइ जासिगोन स' बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना लाइसेन्स नाङा एक्सुवेलि लाइसेन्स गोबां कमेन्ट्स खालामदों लाइसेन्सखौ नोंथांमोना आपल'ड खालामनाङा जेब्ला पिएइचडिआव थाङो अब्लासो नोंथांमोना लाइसेन्सखौ लांनांगोन आरो बेयावबो लार्नारा जाया स्मार्ट कार्ड नोंथांमोना जाथारनांगोन स' बेनिमोन डेलि प्लिज अनलाइन एप्लाइ प्रसेस